साला बे खाथिनि कलेजाव फरायनो बादोंमोन आङो। ओइ सोमदोन मायो? नै माथो जिरायगासिनोसो। औलै ओमफ्राय एडमिसनखौलाय बहाथो लानो सानखो? औलै आं खाथिनि कलेजाव लानो बादोंमोन, जोंहा आइयानो अफार खालामगासिनो आंखौ। खाथिनि कलेज माने नै बरबरिनिया? उम। ओमफ्राय नोंनालाय बहाथो लानो दोन? बरमायाव लायोनो बियो, आंबो बेयावनो लानो सानदोंमोन। जोंना आइयानो बे खाथियावनो लानो खोन्थागासिनो। ए आंबो बरमायावसो लागोन, नोंखौबो लागोन खोमा होननानै लोगो लानो फैदोंमोन आं। आंना खाथियावनो लानांसिगोन होनबालै। ओमफ्राय नोंना जिबा बहा लायनो? जोंना बेयावनो बरमायावनो सानैजों जमा लागोन। नोंनानो मोजांलै मालाय। आंबो गार्लफ्रेन्डखौ खाथियावनो लानो होदोंमोन, लायानो मालाय बरमायावसो लायोनो। एक्सट्राबा बोरैबा जायाना, नोंसोर सानैबो नुलायनाय नङालै। ओंखायनोथ'लै आं बेयावनो लानो होदोंमोन खाथियावनो, जमानो लायानो मालाय अख्राथार। दे नों बेयावनो लासिगोनबालाय, होमबा आङो फर्म लाना फैनो र'। दे लाना फै। दे थाथ' होमबालाय। मा मोखां सोम सोम सिरि जिरायबाय थाखो बाबा? बाबालै आं बे खाथिनि कलेजाव फरायनो बादोंमोन, नों आखि एसे बुंना होआबानो। हाब नों खाथिनि कलेजाव फरायनो बादोंमोनबालाय मानोथो मोजां फरायो? नों फार्स्ट डिभिजनाव पास जानायमोनबा नोंमाया नोंखौ मानो बादा होनोमोन? जेराव लानो गोसो बेयावनो लानो हागौमोन नोङो। पिअखौ मोजां पास खालामोनब्रा बाबा। दाना आरो मेट्रिकआ जेबोखौनो खामानि होखाया, बेनिखायनो मोजां लिरासै आं। दा आंबो मा बुंबावनो बाबा, आंबो नोमानि सिङावसो थानांगौ जायो नालाय, गोरजियासो जाहैबाय आंबो। नोमानि अर्डार मोनागौ मानि जेबो खामानिखौनो मावनो हाया आङो। नों नोमाखौसो बुंनांगौ। आं बुङालै, नोंनो बुंना होदों। आंनि बाथ्राखौ लाया बियो। ओमफ्राय आंनिखौ लागोन आरो बियो? लानोबो हागौ माथो थिक। दे आं दा सोंनाय नायगोन खनसे। नाङालै, दानो सों दानो। दालाय बहा रायलायनो, नोमाया न'आवनो गैया, बाजारावसो थांदो। दे होमबा दा फैबा रायलाय। जागोन दे। आइयालाय मानि मारगोन ना मानि माराब्रा, गाबना खोन्थाबासो मानिगोन खोमालै। साला गोसोआनो गैखाथारा आंनियाव फरायनो, मानो एसे अफार खालामबाय थायोब्रा। मालायनि बिमा बिफाफोरा मालाय जेराव लानो गोसो लानो होयो। नोंहालाय माखौ बुदर दर जबाय थाखो? बुदर दर? नों होननाय कलेजाव खिन्थु आं फराया दै, होनखाबाय आङो। इयाव फरायनायावथ' फरायनो नोंलाय, थार्दआव पास जानाय मानसियानो साला मोजां मोजां कलेज नागिरबाय थागोन। नों जिखियानो होन, आं फराया नालाय फरायानो बेयाव। मानि थाखाय फराया नों देलाय बुंलाय। आं खाथिनि कलेजाव थाङा। खाथिनि कलेज गोजाननि कलेज मा फाराग दङ? नों मोजां गोसो होना फरायबाथ' पास जागोन ना? हाजार मोजां कलेजाव फराया मानो, नों गोसो होना फरायाबा मथे पास खालामनो हाया नोङो। होमबाबो जों मोजां जायोना फोरोंनाया, कत' मानसिफोर थाङो नुवाखै नोङो? नोंहा मानसि बुरजाखौसो मोजां मोनो, मालायफ्रा मानसि खमावसो फरायो फोरोंनायफ्रा मोजां जायो होननानै। होमबाबोलै जोंनि लोगोफ्रा जोंसो थांजोबगोननो, आंबो थांनो लुगैना। बेयाव हारसिं थानांगौ आङो। देनाय ओमफ्राय आल्थु फाल्थु खोनानांगौबा थांनानै मोजां फरायाबा मोनगोनसो आंजो। जागोन दे जागोन, मेट्रिकनिसो पिअखौ बांसिन मोजां बानायगोन आं। देनाय ओमफ्राय मोजां फरायहैयाबा बेयावनो लगायना होफिनगोन आं मिथिखा। जागोन दे। सोर मोनमारसिगोनलै जों जमा जमा थांनो। नङा ने दे बाबा दे, बहा थांनाय दोंलाय? ओइ मिटिं दङनो, बेयावनो थांलायनोसै आं। दे न'आवनो थाबाय थादो, जेरावबो थाङा। नोमायाबोथ' गैयाना। दे जागोन दे। रोन मोनासो फैलायबाय नामाब्रा? हाय मायो? मा चराब्रा? मानो हराखैलाय? हरदानदिस'। माथो हरदोंमालाय, माथो जेबोखौनो खोनायाखै? हरदोब्रा हरदो, जिराय। हामानोथो फैदोंमोन? मानो माने जों रोनाव जों सेल्थाव पार्टियाव जइन जायो नायदो, नोंखौबो थांगोन ना मा होननासो लिंनो फैदोंमोन जों। थांनोथ' हागौमोनलै, जोंना दा न'आव रावबोआनो गैया, बाबाया न'सो नेनो थिनलांदों आंखौ। न' नेनाया सोरबा न' सिङाव हाबना थाबाय थायो, बाहेरावसो थानांगौ नोङो थखन लानानै। बाहेराव जेबो गैखायालै, न' सिङाव हाबफैनो हायाबानो जाबायना। खम थाखा फैसा दंलै होमबा नोंसानाव, नोंखौ न' नेनो थिनलांलायदोबा। थै, थाखा फैसा थाबाल' नेयो नामा? माथ' फैसा थाखा गैयाबालाय मानो नेनो गोनां, सोरबा नोंसोर न'खौ न' थिखांना थाङो नामा? थौ थांनोबालाय जोंदो गरसे गरनै मोनगोन ना। थांथ'वालै, दासान्दि बाबायाबो गिदिंगासिनोखा जानाया, इखौ गरनैसो मोनगासिनो दं आंबो। आखाइ खरस होबाय थायो बाबाया आंनो एसे एनै। साला सैमा बांग्रा, ओंखायनोथ' नोंखौ बाहेरायाव ओंखारथारनाय नुवाखैलै। हा माथ' फैसा मोननायावलाय? जाम्बा बिफानि खामायनायखौ जाबाय थायो नामा? नोंबो खामायनांगौ ना, होमबासो डाबुल मोनगोन। है नांलायला, बाबा खामायनायखौनो जाख'नो हाया जोंहा। नोंबोथ'ब्रा, साथाम गाहाम एसे मानसिफोराबो सनमान होयोना। फैसाखौ नों लायाबानो जाबायब्रा, नोंसा आंखाल गैयाबालाय जोंनो रानना होबानो जाबायना। नंगौ नामा बेटा? बिफानि खामायनायखौल' जाबाय थानोसै नोङो जाम्बा, नों खामायला। है आं साननैसो थाना हिनजाव लाबनानै आराम दखानसो खुलिनोसै। दखान? मा दखान? गस्ला दखानब्रा। गस्ला दखान? माजों गस्ला दखान होगोन नोंलाय? नोंनाव फैसा दं? है बाबाया खुलिना होनो ओंखारखादों आंनो। आंहा टेनसन गैला, संसार जानायनि लामा मोनखाबाय, जयै जाबाय थानो हासिगोन। नोंसोरनासो दा मा मावना जानो नागिरदों? जोंनिखौलाय मानो नांगौब्रा, जोंबो माबा मोनसे मावना जागोन ना। माबा मोनसे? दानो प्लेन लाखायाबा गोदाव सोराव जाहैगोन र' उनाव। है नों थांगोन ना थाङा बेखौल' खोन्थादो। बिफानि सायावसो गरमलै नोङो, नोङाबा एख' गैया नोंबो। थै, आं बेफोर पार्टिफोरनि माबा गुन्दै जायालै आङो।
पार्टिनि गुन्दै जाया बिफाया जों जाहोफैगासिनो ओइ नों थाबा थादोलाय जों थांसै साला गोरलै गोरलैफ्रासो पार्टिनि खोथा बुंफैबाय थागोन जेबोथ' साननो रोंखाया बिसोरो पार्टियासो बरनाम जायो बिसोर हाबबाथाय पार्टिनि मानसिफ्राबो जेबो साननो रोङा जानला मेनलाखौनो जइन खालामना लायो बिसोरबो साला पाब्लिकल' देखायनो आरो नै जोंनाव 40 जन जइन जालायबाय नै जोंनाव 20 जन जइन जालायबाय जेबो गैया साला रायजोनि मा खामानि मोजां मावगोन बेखौबालाय बुंना लानो हाया रागाफोरा स्टेट जालायलांगोन आं बा तत्तिया साला लिंबाबो फैलायाखै मोनजागासिनो खोमा बिफानिफ्राय गरसे गरनै बे बिफाया न' नेथो होननानै गरसे गरनै होदों खोमालै होआ थायो होआबा न'आव थायामोन इयो फैसानि जिबायदि लबखा मानसियाबो बे मोनदों नालाय बेनिखायथ' दुगाया बारा दा इलेक्सन खाथिखायसो मोनगासिनो दङ गरसे गरनै नङाबा बिफाया होआ आंबो होआ इनो गरसेबो होमबासो साला जोंजों खारबोनांगोन र' इयो दा थानायखायसो बिराद दुगा जादों ना इयो हाय बेफोरखौ बाद दोन ओमफ्राय जोंना थांगोन थाङा दा ओंखायनोथ'लै सानैल'सो बोरैबाद्राय मोनो दख' नोंबो एसे उन्दैद्राय जाहैबायना एसे गिदिर मानसिफोर थानायबालाय हामगौमोन जेबो जानाय नङा खोमा जों बायदि सेंग्रा फिसा फिसासो गिदिंखायो माथो बेफोरावलाय थेवबो एसे बोरैबा जायोलै एसे उन्दैद्राय जाहैबायना नोंबो आंखौलाय एथ' उन्दै नङा होननायलाय जाबायमोन आङो नों दा एसे गोरलैद्राय जाहैबायना है बेसे गिदिर गिदिर मानसि गिदिंखायो बिसोरोलाय जों बायदि सेंग्रा फिसा फिसासो थांखायो फैद होनबाबो एसे लाजिलायलाङोलै माथो जाबावगोन होनबालाय थांथ'ला खोमा है नोंबो बालायबाय गरसे गरनै मोनगोनखौबो साला बै टपथिं फैनायबालाय एसे आराम जागौमोन ना साथाम जाहैगौमोन बिसोरबो बारा जेबो बुंनानै नङामोन बेखौनोथ'लै दा इसाबो बिफाया साथा पार्टियाव दंना ओंखायनो सेल्था पार्टियाव थांनो बादो बियो थांथ'ला खोमालै दे होमबालाय न'आव थांसै